हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आं दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे सनाफोर मादैनि चेनेलखौ। ओमफ्राय मादैया नै बेरे फुंजानि खान्थाल जानो लाहार फाहार खालामदों। एकदम जोंहानि बिनानाव सासे लाबोदोंमोन नालाय खान्थाल गामिनिफ्राय, बेखौनो जानोसै आरो दिनैहाय। फार्स्ट टाइम जादों, ओमफ्राय फार्स्ट टाइम जानाय नालाय बोरमाजों गोथाव संनानै जानोसै। आदैया मालाय बोरमा बेदर लायनोनो बोरमा बेदरजों सुदै आसोलै जानोसै आरो। ओमफ्राय लोगोफोर देखायनो हागौ आं देखायगोन, नायलांनो हाया नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। देखायलांबाय थागोन आं बिदिनो जिउ थासान्दियाव, नोंथांमोनहाबो नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर नै खान्थालखौ गोफा खारनायनि एसे रुदबनानै लानोसै आङो आरामनो। आदैया बोरमा बेदर लायबाय, बोरमा बेदरजों जानोसै आरो। फाइनालि लोगोफोर जोंना आदैया बोरमा बेदर लाबोबाय। बोरमाखौबो मेजेमखौनो लाबोआखै नामा आदैयालाय? मा गोजा जा बोरमा बेदरालाय। संनोसै खान्थालजों बोरमाजों संसै। कालार होबाय, सल'दि खान्थालखौ होबाय आं, खान्थाल दहाय रुनानै दोननायखौ। खान्थाला मोननाय बायदि जाखाबाय नालाय, बेखायनो उनावसो होबाय आङो बेदर रुइखांनानैसो। दै होना रुनोसै दे लोगोफोर, खान्थालजों आरो खेबसे रुबावनोसै। ग्रेभि संनानै जानोसै आरामनो। ओरैबायदि गोदौबायना, ओमफ्राय नै सामब्राम बिलाइ दुन्दिया होबावबाय आङो। एकदम सामब्राम बिलाइआ आदानिसो जाखानोसै, राजोब्बाय। जाबायानो आंना, खांसै। फाइनालि लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय। नै मिट मस्ला एसे होना होबावनोसै आङो मोदोमनायनि। संख्रै बानलु नांजोबथारबायहाय, गोथाव जाथारबाय, टेस्ट खालामबाय आं। ओमफ्राय बे दिनै ग्रेभि जानोसै। हेल' सनाफोर मादैया जानोसैलाय। है बानलुआ जाजानो बादों, गलांबाय। बानलुआनो दाबोदों मोजां गैला। ओमफ्राय नै सामब्राम बिबार लाबाय आङो गोलाव गोलाव जानो होननानै। सामब्राम बिबार मोननै लाबाय। ओमफ्राय खान्थालजों मा होनो, मा बेम्फोर फैखोब्रा, बोरमा बेदर। गुदुंथार, दासो मोनथारदों। खान्थालजों बोरमा बेदरजोंहाय लोगोफोर। बोरमा मेजेम दासो मोनथारदों, जि गुदुं। ओमफ्राय टाइमाबो गैला, थाब थाब जानांगौ। खान्थाला एसे माबाद्रायदों, राद्रायनाय, एसे गोरलै जाबावनांगौमोन। ओमफ्राय बेबो बिनानावनि अननायाव, आंहानि बिनानाव सासे दं नालाय, बे होफैदों आरो गामिनिफ्राय मैया लाबोना होफैदों। आक्रमन होथारनोसै दे लोगोफोर। दिनैसो फार्स्ट टाइम खान्थाल लोगोफोर। गुदुंथार,
आयु मासे गोथाव जानो लुगैनाया हाला गुदुंबाबो जाबाय माथो होनबावनो आरे मासे गोथाव जादोंब्रा बिराद गोथाव जादों सामब्राम बिबारा राहांलायबाय गोदैथार आसिया जि गोथाव मोनजायो खान्थाल आसिया बरिया गोथाव जायो बोरमा मेजेम बरिया गोथाव जाखादों जाबादियावथ' जानांगौ नालाय जाबाय आरो गोलाव दा जाबाय ada हाब दाबो सुवाब्रा आरो मासे गुदुं दाबो गुसु जाया हाथारला गब जानो लुगैनाया बेदरानो गुसु नंबा बेदराथ' कुकाराव होआसै नालाय बांद्राय गुरै जायासै आरो हिसाबनि बेगर जाहांलायबायमोन खान्थाला बेहा गोरलैनो बेहा गोरा जाहांबाय थाम्फै फैखा मासे गोथावलै खान्थाल गोथाव जाथारदोंलै ओंख्रिया आरो टमेट'बो होजायोमोन ओमफ्राय आं गोखै गोला जाबाय थानो बानानै खैसिब खैसिबसो मोनजायोना ओमफ्राय होआसै आं
सङैनो खान्थाला मोनब्रैलायबाय बेदरखौ मोनाखैदां खालामबाय थानाय आयु बानलुआबो गोसाथारलै जा गोसा बानलुआबो लोगोफोर भिडिअआ गोलाव जायो आं बेखौ हारसिं मलहायसै नोंथांमोनजों मलहायला ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय